खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादखौ दाफुंबाय। नंगौ, मैया एबा थांनाय सानाव अदालगुरि बर' फरायसा आफादा दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरारि जथुम्मानि बानजाय आफादखौ दाफुंबाय। गुबुन गुबुन बोसोरफोराव खुंबोनाय बायदिनो देग्लायबो अदालगुरि जिल्ला बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरारि जथुम्माखौ गाजा गोमजायै खुंफुंनो साखाफारा जादों। बे अदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि बोसोरारि जथुम्माखौ खुंफुंनो थाखाय टंला दखरानि बानजायनायाव बानजाय आफादखौ मैया दाफुंबाय। बेनिनो आफादगिरि महरै टंला फरायसालिमानि एसिस्टेन्ट प्रफेसार नृपेन बर', गाहाय नेहाथारि अनुप दैमारि, लोगो आफादगिरि रामेश्वर बर', बिरदाव दैमारि, मावफुं आफादगिरि समाज सिबियारि पद्म बसुमतारी, लेङाइ नेहाथारि कबिन बर', बिजु बर' बिथांमोनखौ सायख'नानै लानाय जायो। दिनै 57थि बोसोरसालिया जथुम्मानि आरसिखौ दाबाय। दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय जिल्ला आफादनि 57थि बोसोरारि थान्दै जखनथाइ बेखौ खुंफुंनो थाखाय टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जोङो हांख्रायदोंमोन आरो बे लेखायैनो टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा बे थान्दै जखनथाइखौ खुंनो थाखाय साखाफारा जानाय जोंनो खबर हरनायलाय बे लेखायैनो दिनै जोङो बानजाय आफाद दिनै खोब गाहामै गाहाम दाफुंबाय। बे 57थि थान्दै जिथु जखनथाइ दुलाराय बर' फरायसा आफाद उदालगुरि जिल्लानि बेयो देग्लाय टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव बेखौ खुंफुंनाय जासिगोन आरो बे लेखायै जोङो बे बानजाय आफादखौबो दिनै दाफुंनाय जाबाय। बे बानजाय आफादनि आफादगिरि हिसाबै जोङो मोननो हादों टंला कलेजनि एसिस्टेन्ट प्रफेसर सार नृपेन बर', बिथांखौ जोङो प्रेसिडेन्ट हिसाबै जों मोननो हादों। लोगोसे वार्किं प्रेसिडेन्ट जों बेयाव दोननाय जादों। बेयावहाय बे ओनसोलनिनो समाज सिबियारि पद्म बसुमतारी बिथांखौ जोङो वार्किं प्रेसिडेन्ट हिसाबै जों मोननो हादों आरो लोगोसे सेक्रेटारि हिसाबै जोङो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिनो बारग' गाहाय नेहाथारि बिथां अनुप दैमारि बिथांखौ जोङो सेक्रेटारि हिसाबै मोननो हादों आरो लोगोसे दिनैनि बे आफादनि गेजेरजोंनो माखासे माने बानजाय आफादनि जिथु साब कमिटिफोर बेफोरखौ जों खोब गाहामै गाहाम दाफुंनानै लानाय जादों। फाइनेन्स साब कमिटि, जोंहा सबिनियर साब कमिटि, गेट एन्ड पेन्डेल आरो गुबुन गुबुन जिखिनि आफाद माने साब कमिटिफोर बेखौ जों एसे फिसा फिसा टिमै जों दानानै लानाय जादों आरो उननि समायाव बानजाय आफादनो दिनै जिहेतु जोङो गोहोबो गथायखानाय जाबाय। बानजाय आफादनि लिंथुमनायनि गेजेरजोंनो बाखि जिखिनि मेम्बार्सफोर सोना लानो गोनां आरो मोननैसो साब कमिटि जोंहा दाबावनो गोनां दङ, बेखिनिखौ उननि समायाव दाफुंनानै लानाय जागोन कनक्लुजन। दा बे हिसाबै दिनै जोङो जिल्ला आफादनिफ्राय जोङो टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों साबायखर बावदों। बिथांमोना जोंनि खावलायनाय लेखा बिथांमोना बे 57थि बोसोरारि थान्दै जखनथाइखौ खुंफुंना हरनो थि खालामनायजों लोगोसे बानजाय आफादखौबो गाहामै गाहाम दाफुंबाय आरो आं आसा खालामदों टंला हालामनि साफ्रोमबो रायजो राजाया बे बानजाय आफादखौ टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ गोसो गोरबोजों हेफाजाब मदद जिखिनि नांगौ बेखौ होलांगोन, आं बेखौनो मिजिंथिदों आरो बिनि डेट हिसाबै जों दिनै थिग खालामनानै लानो हागोआखै, खिन्थु जोङो सानबाय थादों जेसेबां हायो 2026 मायथाइनि जानुवारिनि सेकेन्ड उइकनि गेजेराव बा मागोनि सिगां सिगां जोंनि बे बोसोरारि जखनथाइखौ जोङो खुंफुंनो थाखाय एसे थिग खालामनाय जादों।